लाइटजोंबाय आदसा रायजोफोरनो जोङो दायो क'क्राझारनि बड'फा सेक्रेटारि अफिसाव दंफैयो आरोना नै ओरैजाय दङ अफिसा बबेथिं थाबाय आरोना ओमफ्राय नै दायो साखाथियाव दङ जाहैबाय टेंक दंनो टेंक ना टेंक होनो ओमफ्राय बेखौ नायनो फैदों आरोना जोङो ओमफ्राय दाबो अपेनिं खालामाखै आरोना प्लास्टिक खोबजोबनायसो मारिजोबनायसो प्लास्टिक खारिजोबनायसो ओमफ्राय माला अपेनिं खालामगोन एबा बोलागोनथाय मिथिया आरोना ओमफ्राय जों दा बेखौ नायनो फैदों आरोना नै नायदो आरोना खाथियाव नै बेलाय दावहायाव बाहायनाय मोननाय बे टेंकखौ ओमफ्राय दायो नै मेम'रि हिसाबै जोंनि क'क्राझार बिटिसि सेक्रेटारि अफिसाव लाना फैबाय आरोना नैलाय टेंक ना टेंक होनो ओमफ्राय नायदो नै सेनजोबसो आरोना ओमफ्राय बेजोंनो दावहा नांहैयोमोन आरोना नै टेंकजों ओमफ्राय दा बेखौ मेम'रि हिसाबै हिस्ट'रि हिसाबै दा लाना फैदो आरोना जोंनि क'क्राझार बिटिसि सेक्रेटारि अफिसाव ओमफ्राय नै ओरै जाहैबाय हाबबोनाय आरोना ओमफ्राय हरथिं बायह्रा आरोना बे जाहैबाय गेट आरोना बिराद समायना रमायना नै मोजां नायदो फुलनो भिडिअखौ गोदो बेखौ लानानै दावहा नांदोंमोन नामा नै टेंकजों दा जोंनि बिटिसि सेक्रेटारि अफिसाव लाना फैबाय आरोना बेखौ डेम' देखायनो थाखाय नै प्लास्टिकखौ बोखाथ'वाखै आरोना नै प्लास्टिक खाथेना दंजोबो दुरुं फांफबना दंजोबो ओमफ्राय बोलानानै नुयोब्ला मोजां जागौमोन आरोना दाबो अपेनिं खालामथ'वाखै आरोना एकदम बिराद फुराना जाबाय आरोना नै सेन साखाफोरखौ नायदो नै ओरैबायदि माबायदि साइसनो ओरैजाय जाबाय क'क्राझार टाउनाव बेरायफैदों गाइस वाव नोगोद गोजौ बिल्डिं बियो नै बेहाय फैदों आरोना जों दायो नै बेहाय इउक' बेंक बे हाबनोसै जों दायो थालासे थालानै थालाथाम ओमफ्राय गाहायनिजों 0 थालाब्रै जायो आरोना जों दा हाबनोसै नै हाब्बाय वाव नै गाखोनांगौ बिदि इउक' बेंक